दसे बेरायना फैबाय बिथिंजाय ओमफ्राय दा एसे ससे हाबैसैलाय ओमफ्राय आं फंनैसो खोथा एसे बुंनो लुगैदों आरोना ओमफ्राय गथ' फिसा ओमफ्राय सेंग्रासाफोर सिख्लासाफोर ओरैबायदि गाननानै फैयो माने नायथावै जायो माने नायख्लायनांगौ जायो आरोना ओमफ्राय बिसोर ओरैबायदि फाल्थु माने जुमाय लोंनानै माने ओरैबायदि बखिग्राबो दंबावो माने ओरैबायदि माने मा बुंनो जायो आरोना ओमफ्राय फरायनायावथ' गोसोआव बारा जाखानाय नंला बायदि मोनदां ओमफ्राय लोंनाय जानाया बारा जाबाय नालाय जोंनि गथ'फ्रा ओमफ्राय फरायनायाव बारा गोसो गैला ओमफ्राय सा सेंग्राफोरजों गथ'फोरजों बेरायफानाय ओमफ्राय रंजानाय लोंनाय जानायावल' बेस्थ'सै आरोना फरायनायावथ' बारा जाखाया बेबायदि जोंनियाव जोंनि बर'फोरनि गेजेराव सोर साबेसे गोरों दङ आखायाव साननो हानाय बायदि जायो फरायनायाव गोसो गैला लोंनाय जानाय बेरायनाय इन्जय खालामनायावल' गोसो दंसैबा जों बेखौ नुदों आरो दा फुजायावबो आं बेखौ नुबाय आं मैयाबो नुबाय थाबाय माने उन्दै गिदिर रावखौबो सिनाया आरोना बिराद गाज्रिबो आवाजबो ओंखारनो नागिरलाङो माने लोंनाय जानाय एकदम बे बेस्थ'आबो ये बड़ी अच्छी बात कही आप फुजानि भिडिअ होनाय जायाखैमोन माने सम मोनाखैमोन दखान हादोंमोन नालाय ओमफ्राय दा फुजायाव हाबैना आं देखायनो आं फुजानि लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो दालाय फुजा आरो माबाखौ एसे देखायना होलांसै आं माने दा आं गेटआव हाबोदों आरोना मेला सेला जानाय आं बेखौ देखायना होनोसै ओमफ्राय भिडिअखौ नायबाय थादो लोगोफोरा जुलाइ फोरबोनिखौ साववाखैनो नेथ'दों दा बिहिर जागोन टाइम मोनाखैनो दानो हाब्लांनि सिङाव ओरैजाय बिराद हाब्रु जादोंलै अखा हानानै बिनि थाखायनो आं भिडिअ बानायनो जायाखैमोन माने सिङाव हाबबोआखैमोन नै हाब्रु गोजाना बेनि थाखायनो आं भिडिअ बानायाखैमोन आरोना ओरैजायसो बे मेलायाव दसे थांग्रोसै नामा मेलाखौ देखायग्रोसै फैद' माने बेलासियावनो जों हाबबाय नालाय दा मानसिया एसे खम जागोन आरोना मोनायावथ' आथिं होनो जायगा गैया हाब्रुआ बाराना अखायाबो मैया बिराद हाबाय थादोंमोन दाख्लैनिफ्रायनो ओंखायनो भिडिअ बानायनो मोनाखैमोन आं माने दायो भिडिअ बानायबाय आरोना आं एसे ओरै देखायना होलांसै माने दखानिफोरखौ ओमफ्राय मेलायाव देखायहैगोन आं ओंखारदोंलै ओमफ्राय अखानि थाखायनो एसे माबा जाबायना जोमायाबो गोसोमखानि ओरैजाय थांनि मेलाखिजोंनो थांनि ओरैजायथ' मन्दपआ बिथिंजायखा दा देखायलांगोन र' एकदमबारे लामाफ्रा नैलै बेनि थाखायनो हाब्रु गोजा जोंनि दखान खि दखान आरोना हटेल दं ओरैजाय मेलाजों देखायलांसै दा दसे बेराय टाइम मोनदों नालाय दसे भिडिअ लाबाय आं एसे सिंगोल साइजआवनो दा मानसियाबो जायालै दा बेलासि नालाय दा मोनायावबा आथिं होनो जायगा मोनलाय जायो मेलाजों थांनो नायनि र' मेलाय सोरखिया बेयाव जायो आरोना मोनानिफ्रायसो स्टार्ट जायो बे दा आं सानाव बानायनाय बायदि जाबायना भिडिअखौ सानाव बानायनाय जाबाय आं मानसिफ्रानो अबाव थाजोबो जोंनालाय मेलानि फैफाग्रा सामान फानग्राफोर बिसोर सैथानलै बिसोरनाव खेल गेलेबाबो देखायनो नागिरा बिसोरनाव देन्जारखा बिसोरना सिस्टेमा बेलेखा आरो एसे मेलाजों हाबैनो हाब्रु आरो मानसि बिनि थाखाय मैया फैयाखै आं माने भिडिअ बानायनो मोनाखै आरो दखानाव थाबाय थानाय जायोना आरो साइकेल स्टेन्डआवबो थाफाबाय आङो बाइक स्टेन्डआव कार स्टेन्डआव दसे बे थाबाय टाइम मोनाखै माने बिदिनो मेलानि मालफ्रा स्टरबो जायोलै एकदमबारे नायदो नै नायदो आरो दंजोबो बेयावनो एसे देखायना होनोसै आं नायबाय थादो भिडिअखौ दा लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर बे गथ'फ्रा गेलेनो फैयो बेफ्रावबो बिराद गिदिर जाखादों नालाय बिराद गोजान गोजाननि मानसि फैयो माने मोनानाय लोगो लोगो मानसि बिहिर जायो बेफ्रावबो नै जाय गथ'फोर गाखोग्रा ट्रेन बेयाव दा गाखोफैनांगोन नामाब्रा मोनायावसो बिराद सायोलै एकदमबारे दानि सिख्लाफोर गथ' एकदमबारे फान्थाव होननानै फैलायलै मा बुंबावनो लोंनाय जानाय एकदमबारे उन्दै गिदिर सिनायला ओरैबायदि जायो माने मन्दपआ नैबिथिं बानायदों नैबेयावनो मन्दप पेन्डेल आरोना ओरै बिथिंबो दखान थाबाय ओरैबाय नैबेयावबो माबा जायो मिउजिक हराव नाइट ओरै मन्दपआव माने आं एसे जुम खालामना देखायनोसै एबार ना आं सिङाव हाबलायला
मोसानाया दिनै गैला नामा? मोसानाया जागोन मोनायाव जागोन दा नैबेयाव जागोन मोसानाय प्लेसआ बेनो बिथिंजाय ससे बेरायना फैबाय बिथिंजाय ओमफ्राय दा एसे ससे हाबैसैलाय ओमफ्राय आं फंनैसो खोथा एसे बुंनो लुगैदों आरोना ओमफ्राय गथ' फिसा ओमफ्राय सेंग्रासाफोर सिख्लासाफोर ओरैबायदि गाननानै फैयो माने नायथावै जायो माने नायख्लायनांगौ जायो आरोना ओमफ्राय बिसोर ओरैबायदि फाल्थु माने जुमाय लोंनानै माने ओरैबायदि बखिग्राबो दंबावो माने ओरैबायदि माने मा बुंनो जायो आरोना ओमफ्राय फरायनायावथ' गोसोआव बारा जाखानाय नंला बायदि मोनदां ओमफ्राय लोंनाय जानाया बारा जाबाय नालाय जोंनि गथ'फ्रा ओमफ्राय फरायनायाव बारा गोसो गैला ओमफ्राय सा सेंग्राफोरजों गथ'फोरजों बेरायफानाय ओमफ्राय रंजानाय लोंनाय जानायावल' बेस्थ'सै आरोना फरायनायावथ' बारा जाखाया बेबायदि जोंनियाव जोंनि बर'फोरनि गेजेराव सोर साबेसे गोरों दङ आखायाव साननो हानाय बायदि जायो फरायनायाव गोसो गैला लोंनाय जानाय बेरायनाय इन्जय खालामनायावल' गोसो दंसैबा जों बेखौ नुदों आरो दा फुजियावबो आं बेखौ नुबाय आं मैयाव नुबाय थाबाय माने उन्दै गेदेर रावखौबो सिनाया आरोना बिराद गाज्रिबो आवाजबो ओंखारनो नागिरलाङो माने लोंनाय जानाय एकदम बे बेस्थ'आबो गावसोरखौल' सानसै आरो बेबायदि जायो बिराद माबा जाबाय आरो ओमफ्राय गोसो गैला होनजाबाय फरायनायफ्रावबो बारा फरायनायावबो मोजां नंखाया नालाय ओमफ्राय बे जानाय लोंनायावल'सै बिदि आरो बेखौनो आङो मावदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला आङो ओमफ्राय बेयावनो दोनथ'नोसै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना होदो